E85 पेट्रला दिनै लन्च जाबाय इन्डियायाव 5 जुन 2026 आवहाय बे E85 पेट्रला मा आरो जोंनि बे पुराना गारि बा दा सोलिबाय थानाय गारियाव माबाफोर इम्पेक्ट जागोन नामा बेखौ जों दिनै फुल डिटेल्स रायलायगोन बे भिडिअआवहाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनो लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना ला दे हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि गोदान दिननि आंनि गोदान भिडिअआव दा बे E85 पेट्रला मा जों फार्स्टआवनो बेखौ मिथिनानै लाग्रोनि बिनि उनाव BS1 BS2 BS3 पुराना गारि जिखुनु जों दा सोलिबाय थादों BS6 बेफोर गारिया माबाफोर इम्पेक्ट गोलैगोन नामा बेखौबो जों रायलायगोन लास्टआवहाय नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबायल' थाबानो जाबाय दे जोंनि भारतनिफ्राय बिदेशआव बोसोरे थावनि थाखाय $65 बिलियन फैसा हरनांगौ जायो जोंनि इन्डियानिफ्राय दे भारत गभर्नमेन्टआ जों जायनिफ्राय गोथां थावखौ लाबोयो गल्फ कान्ट्रि होनो बेखौ गल्फ कान्ट्रिनिफ्राय जों थावखौ लाबोयो बिसिनो $65 बिलियन जों बोसोरे हरनांगौ जायो दा बे $65 बिलियन बोसोरे जोंनि भारतनिफ्राय बा जोंनि इन्डियानिफ्राय थांबाय थायो आरोखि दे दा बोसोरे जोंनि भारतनिफ्राय भारत सरकारा बिदेशआव बेफोरबायदि $5 बिलियन फैसा हरनांगौबा मा जागोन जोंनि भारतआ दा बिनिथ' मोनसे सल्युशन दिरुननांगोन ना दा भारत गभर्नमेन्टआ सल्युशनखौ मा दिरुनखो गोथां थावखौथ' मोना नालाय ना जोंनि भारतआव इथेनल ब्लेन्डेड प्रग्राम बानायबाय 2001 मायथाइयावहाय जोंनि भारत सरकारा दा बे इथेनलआ मा सिदा बुंनोसै ना इथेनलखौ मानिफ्राय दिरुनो बेखौ खुसेर बिदै इंखुर जुखाम गुन्द्रा वेस्ट मेटेरियेल रेजेक बुस्थु बे फिथाइ सामथाइ सेवनाय माने जिखुनु रेजेक मालानो बाहाय जाजोबो आरो सोलिजोबो इथेनल बानायनायावहाय दा बे इथेनलखौ गोबां प्रडाक्टआवबो बाहायो गोबां केमिकेलावबो बाहायो जेरै वाइन व्हिस्की इफोरावबो बाहायो जों दा जौ लोङा होमबा बे जौआवबो बाहायो आरो गोबां जोङो बै लकडाउनावहाय सेनिटाइजार इउज खालामाखै होनबा आखाइ सुग्रा सेनिटाइजार बेहायबो इउज खालामदोंमोन दा बे इथेनलखौनो जोंनि भारतआ मा खालामबाय 2001 आवहाय E10 थाव फैदों 2001 आवहाय दा E10आ मा होननानै बुङोबा 90% पेट्रल 90% ल' जों पेट्रल बायनानै 10% खौहाय इथेनल लगायदों माने मिक्स खालामदों पेट्रल गोथां थावजों आरो बे इथेनलजों मिक्स खालामनानै बेखौनो बुङो E10 पेट्रल माने 10% खौहाय जों इथेनल इउज खालामबाय आरो 90% खौ जों गोथां थाव पेट्रल बिदेशनिफ्राय फैनायखौ लगायनानै मोनसे पेट्रल बानायबाय आरो बाइकनि थाखाय कारनि थाखाय दा बेखौनो बुङो E10 2001 आवहाय दिरुनदोंमोन बेखौ दा बे E10 आवहाय जोंनि भारतआवबो 10% मुलाम्फा फैबाय लाब फैबाय माने 90% ल' जों बिदेशनिफ्राय थावखौ बायनानै लाबोबाय 10% खौनो जोंनि इन्डियानि प्रडाक्टखौ लागायबाय माने इथेनलआ बायह्रायाव गैया दे बिदेशआवहाय जोंनि इन्डियायावनो प्रडाक्ट जायो बे इथेनलआ 10% हरनांगौनिफ्राय बासायबाय आरो 10% फैसाया जोंनाव बासायदों 2001 आवहाय बिनि उनाव लासै बारायै एप्रिल 1 थारिखआव दे 2026 आवहाय E20 पेट्रल दिरुननाय जादोंमोन जोंनि भारतआव E20 पेट्रल E20 माने 20% इथेनल लगायनानै 80% पेट्रल बायह्रानिफ्राय बायनानै लाबोदोंमोन 20% जोंना लाब जाबावबाय बेहायबो 20% अब्लाबो थावनि दामा खमायाखै बिनि उनाव दा 2026 5 जुनावहाय E85 पेट्रला ओंखारबाय दाख्लै माखासे प्रब्लेमबो जानानै थांबाय फिउल शर्टेजबो जाबाय ना रिजनखौथ' बयबो मिन्थिखागौ दा बाहाय जोंनि भारत गभर्नमेन्टआ E85 पेट्रलखौहाय 5 जुन 2026 आव दिरुनबावबाय 85% इथेनल लगायबाय आरो ओमफ्राय 15% ल' पेट्रल दंसै दा जोंनि भारतआव आरो 5 थारिख जुननिफ्राय लन्च जाबाय दा जोंनि आसामावबो फैसिगोन फैथ'वाखै 5 थारिखआव गैथ'वा दा दिनै 5 थारिख गैथ'वा किन्तु फैसिगोन आरो 15% ल' बाहाय अरिजिनेल गोथां थाव दङ ओमफ्राय
85%आ इथेनल माने जोंनि भारतावनो बानायजानाय दिरुनजानाय प्रडाक्ट बियो खरसायाथ' बारा थाङासै थावनि दामाथ' खमायनांगौ नङा होमबा अफकर्स थावनि दामा खमायबाय दिनै दिल्लीयाव 82.12 फैसा 82.12 फैसाल' दिनै दिल्लीयावहाय 5 जुनावहाय आरो दे ओमफ्राय जोंनि आसामाव दाबो फैथ'वाखै बे थावा बे मासनि गेजेरावनो सफैजोबगोन बेयावबो दा मेन कुइसना बेसो फैगोन जोंनि पाब्लिकनावहाय मा E85,000 दा जोंनि सोलिबाय थानाय गारि बा मटर साइकेल बाइक कार बेफोरो स्कुटि माबाफोर प्रब्लेम जागोन नामा Yes sir दानि सोलिबाय थानाय गारिफोरा जेसेबां BS1 BS2 BS3 BS4 and BS6 दङ ना दा बेफोरो गासिबो प्रब्लेम होजोबगोन आरो दे प्रब्लेम माने ओरैबायदि प्रब्लेम होगोन माने माइलेज खम होगोन बेफोर गारिया ओमफ्राय जार्क मारिगोन जार्क माने स्टार्ट जाबाय सालायबाय गेटेक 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 बिदि जागोन आरो मालाबा सम सम बन्द जाबाय थागोन बेफोरबायदि प्रब्लेम होगोन दे बे थावा दा बेनि थाखायनोथ' बुंदों गभर्नमेन्टआ गारिखौ गोजाम सालायनो मोनला स' बे जोंनि दा दङ गारिफ्रा BS4 BS3 BS2आ E85 पेट्रलनि थाखाय नङा बे इन्जिना बियो जोंनि पियर पेट्रलनि थाखायसो जेरै XP95 XP95आव माने 95% पियर पेट्रल दङ ओमफ्राय 5%ल इथेनल लगायो आरो XP100 आवहाय माने XP100आ जाहैबाय फुल माने 100% पेट्रल गोजाखा आरो बियो दा बे E85 नि गारिनि इन्जिनानो दस्राखा दानि जि BS6 E85 कमप्लायन माने नुखागोन आरो लिरनाय दानि जेसेबां गोदान गारि दिरुनदों E85 लिरनाय थाखागोन अब्लासो बे थावजों बियो प्रपारलि खारगोन आरो जेबो प्रब्लेम होनाय नङा दा जिखुनु जोंनि पुराना गारिफोर दङ BS3 BS2 BS4 बेफोर गारिफ्रा प्रब्लेम होगोन आरो मालाबा उखुन्दै गुफुर गगोन ओमफ्राय मालाबा बिदिनो बन्द जाबाय थागोन थावा थागोन मालाबा नोंथांमोनाबो जाबाय जानांगौ E20 थावजोंहाय BS3 फोर गारि दङबा माने थावा दङ सोमावबा क्लं गाबगोन आरो स्टार्ट जाया बा गेटेक जायो नै बेनो प्रब्लेम जागोन आरो दे इन्जिनावहाय लेथ्रा जागोन डास्ट जागोन बे हांगारा बारा जागोन आरो माने डिटेल्सआव थांलिया मालाबा बिनि एक्सट्रा भिडिअ बानायनोसै दा बे E85 पेट्रलनि बा थावनि दामा बेसेबां जागोन दासिमबो जोंनियाव सफैथ'वाखै नालाय रावबो मिथिया दिल्लीनिफ्राय एसे खमाव जानांगौ जुदि नोंथांमोननाव BS1 BS2 BS3 गारि दंबा E85 पेट्रलखौ खम दामनि मोनदों होननानै बेखौ दासो आंनि भिडिअखौ नायदोंबा गोबां प्रब्लेम जालांगोन नोंथाङा जुदि गारिखौ अनोबा बा बे गारिखौ लं लास्टिं बेखौनो सालायबाय थागोन आं गोदान बाया होननानै सानदोंबा नोंथाङा बे E85 थावखौ सोनाङा XP95 बा जोंनियावथ' XP100 मोननो नागिरा XP95 खौथ' जोंनियाव मोनो एभेलेबल XP95 खौ नोंथांमोना सोबानो जाबाय BS3 BS4 गारिबा बाहाय खमसे खमबाबो 70% पियर पेट्रल थागोन 30% बा 20%ल इथेनल्स लगायनाय थागोन आरो बाहाय बांद्राय इम्पेक्ट गोलैनाय नङा इन्जिनावहाय दा मानसिफ्रा बुङोमोन नङाबा बै समाव भुटाननि पेट्रला मानो इसिग्राब खामो मायो होनोमोन ना स' बाहाय अनलि इथेनल्स E20+ थाव हरोमोन XP95 बेफोरबायदि थावखौ मोनामोन आरो भुटानावहाय इथेनल्स ओभार लगायनाय थावा भुटानावहाय डिलिभार जायो बेनि थाखायनो दामाबो खममोन दा जोंनिया खमखौल' नागिरो नङा होमबा दा बेफोरखौ गोथौ साननानै नायोबा जोंहा सिगां गारि बायनायफ्रा लस दङ बेजोंथ' जोंनि भारताव मोजांबो माने पलिउशन नयस खम जागोन विदेशावबो फैसा थांला 15%ल' जोङो विदेशाव फैसा हरनांसिगौ 85%आनो जोंनि भारताव थाबाय आरो दा जोंनि भारतनि खामानि मावग्रा बा खेथि खालामग्रा बेफोरबो इनकाम जागोन आरो गोबां फेक्ट्रि बिदिनो खुलिबावसिगोन आरो बाहाय खामानि मावनो थाखाय जोंनि भारतनिफ्रायनो मोनगोन आरो जोंनि आबादारिफोराबो मोजां जागोन बेफोर फारसेखौ सानोबा मोजांबो आरो ना E85 पेट्रला जोंनियावबो फैगासिनो दा इन्डियायाव लन्च जाबाय 5 जुन 2026 आवहाय दे स' आइ हप नोंथांमोना बुजिबाय जानांगौ E85 पेट्रला मा स' नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय स' भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय स' बिदिबा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन बे भिडिअखौ बावनो फोजोबबाय स' इनफरमेसन आं भिडिअ लाबोबावगासिनो एसे लेट जागोन आं दा मोनसे स्क्रिप्टआव खामानि मावगासिनो कमेडि भिडिअआवहाय बे भिडिअखौ बावनो फोजोबसै जय बर' हारिनि